नैबेयो एन्ट्रि गेट। स' हेल' एभ्रिवान, आं नोंथांमोननि थाखाय मिनि ब्लग लाबोलायबाय। जोंनि खाथिनिनो सिलाफोथाराव हालालि रिजर्ट खुलिदों फुलगाव जलकिया हुटियाव। नैबे गेटजों हाबजेननायनिया आरो ओमफ्राय नैबे गेटनि साइडथिंनो दङ जोबोद समायनाथार रिल्सफोरबो बानायनो हागोन। ओमफ्राय नै आं माबायदि ड्रेस गाननानै फैदों जिबौनि बायदि, अब्लाबो आं नोंथांमोननि थाखाय एसे भिडिअ लाबोनो होननानै लाबोबाय आरो। ओमफ्राय नैथिंजाय थाङोब्लाथाय गथ'फोरनि गेलेग्रा दङ आरो सेल्फि पइन्टबो दङ हालालि रिजर्टनि। जोबोद समायनाथार, बेवहाय जिरायनानैबो थानो हागोन आरो। ओमफ्राय नैथिंजाय दङ सुइमिं पुलनि गेट। सुइमिं पुलनि गेटनि सेरावनो दङ बटआव गाखोनाय आरो बट सालायनाय। नैबे 100 करि दानदोंमोन, जोबोद एक्सपेन्सिभ, अब्लाबो जोंहा थांथारबाय नालाय बिदिनो दाननानै गाखोबाय आरो। ओमफ्राय नैबे सुइमिं पुलावबो 200 करि दानदों प्राइसखौ सासेयाव। एक्सपेन्सिभ अब्लाबो माने बयबो थांनाय नुनानै जोंबो थांनानै नायथारनोसै होननानै थांबाय आरो। मानोना बिदि रिजर्टफोराव बयखौबो थांनाय नुबाथाय थांनोथ' गोसो जाखायोना, बेबो खाथिनिनो नालाय। ओमफ्राय थांनानै नायथारनोसै होननानै थांबाय। ओमफ्राय नैथिंजाय थाङोबाथाय बेम्बुनि बिदि सेल्फि पइन्ट दं आरो जिरायग्रा औवानि, जोबोद समायनाथार। बेवहाय सुटफोर लाबाबो मोजां नुगोन। नोंसोरबो फै मालाबा।